হাসিন জমাতিয়ান কিরকম হত্যাকাণ্ডে সুমন্ত ঘোষকে অতিষ্ঠ ফাঁসি দিতে হবে। সারা রাজ্যব্যাপী আন্দোলন চলবে। মহারাজা কি জাতীয় কাইসা কাদুমনি ইনভোট खालायजाखा तमने एकला थांनाय डिसेम्बर 4 तारिखआव जिनि लेट मार हासिं जमातिया किरण कुमार जमातिया 5 नम्बर बेटेलियननि टीएसआर बक खरंगै बरंनो कवै गुलि कवै बुथारजाखा जिनि साइमानना जतबा हास्ते बेराङै सुकान्त दास नगै खरसा जों नायो अबा हाइ इंकुरि खालाय बिनि जे फासिं तमने एकला बर काइसा नगरक सामान्य त्रिपुरा स्टार राइफल बरक से जो इ हाई सिचुएशन बनी जे अस्तित्व जे तुमनि बनी सेफ सिक्युरिटी करले जिनि जे बरक तुमने जे त्रिपुरा साहम तुंनाय बरक जे बाहायके सिक्युरिटी तुंनाय अवनि बाय सिंनायो अमहाय गोबां जायगा गतना हुइ माहा नगरक साय मारना कुनि सिं त्रिपुरा सर जस्टिस माया विश्वजित देरबर्मा थानाय 2020 जे नभेम्बर मासाव कोनो सिटु खाय होतों रास्ता सारा किन्तु कोनो जस्टिस माया अवनि बागै जों गोबां जायगा नंखा अवनि आगियो जिनि बिचन्द्र मुनो एरियानि पियंकारी यांनो रेप फ्लाइ बुथुर जांमनि कुनु जस्टिस मैया सिनि त्रिपुरा सरक अमने आगियानक साय मानो सिनि सुप्रिया म गोबां अमहाय सिनि त्रिपुरा सरक बुथुर जायतो बुंनो तो फाबाय जों अमनि बागै जत त्रिपुरा सरकनो कयनि मुसुगो जों थामसा खाय तुंदि सिनि जे जस्टिसनि सानान बायसो लगिरदि तिनि बीजेपी तिनि सीपीएम हनि सिं जत खाय तुंले तो सिनि जस्टिसनि साय तुंनि हलाय जों कुनु दिन सिनि त्रिपुरा सरकनो सिनि जस्टिस रे मंगला नावरा साय मानना ताबुक जरा फरक साफनु बीजेपी नि लीडर फरक साफनु सीपीएम लीडर लामारगा खुरै कुनबत खाया तमनि बागै बरकला राजनीतिक पलिसिनि बागै राजनीतिक फायदानि बागै सिनि त्रिपुरा मता कुनु राजनीतिनि बागै नैया सिनि दखाने बागै सिनि दखान हामख्रायनि बागै जों नायो सिनि बुबाग्रा नाय कमाय जों नायो जत त्रिपुरा सरकनो खामचा खाय चबा खायदि नों बुक जे जागा पनि सीपीएम नि कांग्रेस नि नि व्यक्तिगत किन्तु सिनि जे मानथाय शक्ति जे सिनि अधिकारनि बागै सामान बागै जों जत असमिसे अधिकारनि बागै एकता खाय मा सिनि चबा मा खायनाय अबनि बागै जिनि जे फाइनेन्सियलनि बागै जों जिनि बिनि सुकान्त दासनि जे फासि रियाखलाय जों बृहत्तर आन्दोलन खालामनाय सारा त्रिपुरा राज्य बाबु अमनि बाय जों जत त्रिपुरा सरकनो कयो थानसा खाय उंदि थानसा उंनि हाला जिनि जाति कमानाय जिनि दफा कमानाय जिनि जे तुमु सामु कमानाय तिनि आनि नुगु फं बुइमानो तिनि नुगु फं बुइमानो तिनि केहाबा केहा जति चबार याला केहानि का लं बुइमानाय माय सिं त्रिपुरा सरक तिरि कमानाय थानाय आं फायथागो अमनो रिक्वेस्ट खालायनाय जत जे नाय तुमनाय ससियेल मिडिया ते ताकु गुरुनो प्लीज नगर किसा सुबा सिना लगिरदि तिनि न बुट जे कोनो रदि सीपीएम कांग्रेस नि जातर फेमार नु किन्तु सिनि खाना कमारे खाना क्या अतखाना रमिलार नै क्लास खानसा खलाय जि लास्ट फाइट 2023 नो मान नारनाय तमने एकला 2026 साला साने डिलिमिटेशन हुआ डिलिमिटेशन एकला सिनि तफा के रुप लई थानाय सिनि अस्तित्व रमिलारै मांगला अपनि बाय बुबग्रा साम रिंकिं नो बिनि मकलि मुक्ति मा कार्यक्रम सिनि तिप्रसन बाय वानसुगु अमनि बागै नंगौ रिक्वेस्ट खामचाव फायदे सोंना साइ जति त्रिपुरा सरक पायो खामचाव फायदे हामबाय जति ससियेल मिडिया